बैसागु बोथोरा सफैलायबाय, बयबो हायला हुइला जरा जरा ज' ज' खुसिजों मोसाथारलायबाय। बिफांनि गोदान बिलाइया सिरिलांबाय, गोदान बिलाइ खिलिना सोमखोर गाब लाबाय। दाउमा दाउसानि स्रिब स्राब गाबनायजों आं बुहुमखौनो सोलायनाय मोनबाय। रंजादोंमोन आंबो थांनाय बैसागुआव खामनि ग्रोमा ग्रोम दामनाय देंखोजों, सिफुंनि थरिर' थरिर' रिंनायजों, सेरजानि गोदै मिलौहाब देंखोजों। देग्लाय बैसागुआव नों गैयैलाय आंनि गोसोआ दानखोमसि हर जाबाय। मोखाङा सोम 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 हाबबाय, गोसोआनो एसेबो रंजानो गोसो गैथारि जाबाय। नों थायोब्ला मोसागौमोन देग्लायबो नोंजों जरा जरा दांनाय बिलिरनाय मोखां नायलायलाय। गोसोनि दुखु दाहाफोरखौ नोंनो फोरमायगौमोन, गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ सानैजों बिदाय हरगौमोन। गोसोखांदों थांनाय बैसागुआव हायला हुइला सानैजों मोसानायखौ। आं दिनै हारसिङै थाना सिरि सिरि दरसि दरसि